लोगोफोर नबिन ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। जाय आंनि भिडिअखौ नायग्रा बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावहरबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय पिंकी बर'। दिल्लीयाव बिथाङा रेप जादों। रेप केसआव दा बिथांखौ बोखांना मोनबाय आरो आं बिनि बागैनो फंनैसो बुंनो सानदों। मानो होनोबा जोंनि बर' समाजाव सिख्लाफोरा माने गुबुन जायगायाव थाङो आरो बेफोरबायदि जाब्रबथाय जानानै थांबाय। आं गोसोखौ दुखु मोनो, जाहाथे बेफोरबायदि जाया आरो गोदाव सोराव बेफोरबायदि बिदेशआव थाङोब्लाबो खौसेथि जानानै थां। बेफोरबायदि हारसिं हाला थांनायफोरखौ जों थाङा नङा, जोंबो थाङो। जों बहुत बिदेशआव थांग्रा मानसि, जोंबो थाङो। अब्लाबो हिन्जाव माहारिफ्रा माने दानि जुगाव डेन्जारास, मानो होनोबा बहुद साननो गोनां। जोंनि बर' हारिनि अनसुला लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ आं बेखौनो फोरमायोदि जाहाथे गोजानाव थांबाबो गावखौनो एसे सेफटि स्ट्रं हिसाबै माने बाहायनानै लायो। जेरावखि थाङा गावखौनो माने साबधानै थाङो। थांनांगौ, थांनाया निस्सय बयहाबो माने प्रब्लेम थायो न'आव। अब्लाबो दिनै खेबसे नङा खेबनै आरो जों नुबोगासिनो दङ माने दिल्ली, मुम्बाइ बेफ्राव माने जोंनि बर' हारिया सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बिदि माने रेप केसआव गोबां जिउ गोमानांबाय। दा पिंकी बर'खौ माने पुलिसफ्रा एसे एक्सन लानाय हिसाबै नायबिजिरनानै नायगासिनो दङ, मोननो थाङाखै। दा बेखौनो आङो दोनथ'नो सानबाय। सेंग्रा आरो सिख्लाफोर, बाहेरायाव थांग्राफोर, बिदेशआव थांग्राफोरखौ माने मोजाङै स्ट्रं गावखौनो गाव साबधानै लानानै थाङो। बेनि सायावनो आं भिडिअ दिनै बानायनो गोनां बायद' जादोंमोन। अबयस्से जाय मोजां मोनदों बेफोरो नायदो, जाय मोजां मोनाखै आरो स्किप खालामनानै थांबानो जाबाय। आरो जाय मोजां मोनाखै जोबजासिम नायलांदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो आंनि भिडिअ गोदानै फैदोंबा नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो आरो साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। एसेयावनो भिडिअखौ फोजोबबाय।